जों जाबाय नागालेण्डनि मानसि बेदरा जोंना बिराद गिदिर जायो गाइस ओरै जायो आरोना ओ माय गॉड गोथाव जुलियाव ओंखाम जाफैदों बिराद गोथाव मोनजादों जोङो धन्यबाद हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङै दं आरोना गाइसमोन दिनै आङो गामिनि मोनसे हाबायाव दंफैयो आरोना बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो होनना आखायाव लाबाय स नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना सो गाइस नायनो हागोन नै जितेन which birthday आरोना आं एन्ट्रि खालामबाय मेन मामायाथ' गाबोननिफ्रायसो दिनै आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लाबाय आरोना स' गाइस बेयो जाबाय माने मेन पेन्डेल आरोना बेयावनो जागोन ओमफ्राय नैबे जाबाय नैयाव मण्डप जागोन आरोना मण्डप दासो बानायहांगासिनो दं नै जाथ'वाखै नै मामाफोरा आरोना फुलफोरा ओरै मण्डप साजायगासिनो दं नै जाथ'वाखै माने मेन हाबाया गाबोननिफ्रायसो नालाय बेनिखायनो लासै मावगासिनो दं आरोना गाइसमोन ओरैनो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आखायाव लाबाय आरोना गाबोनबो नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना सिख्लाफोरा आंनि गोसोथोनाय गोजा बेफोरो सानै साथाम मेरला गोजा आरोना गाइसमोन माने सब आंनि गार्लफ्रेन्ड गोजा आरोना बिसोरो नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय सासे हरगोन आङो नोंथांमोना नायलांबाय था आरोना स' गाइस नै बेबायदि खालामदों आरोना डेक'रेसनखौ नायनो हागोन नै दासो बानायगासिनो दं आरोना आरो बहुद बाखि दं दाबो बेलुन होनो आरो बिदिनो बायदि बायदि फुलफोर होनो दाबो बहुद बाखि दं आरोना नैबे जेबो होहांबाय जेबो स' गाइस माने मेन हाबाया गाबोनसो नालाय बेनिखायनो दिनै दासो बानायगासिनो दं आरोना दाबो जाथ'वाखै ओमफ्राय हिन्जावा माने लायनो थांदों दाबो मोनफैथ'वाखै आरोना स' गाइसमोन गाबोनसिमबो नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थाबाय थाबानो जाबाय आरोना स' गाइस फाइनालि दा जाबाय आरोना मण्डपा नैबेनो देरनानै नायनो हागोन गाइसमोन एकदम सिम्पल आरोना गाइसमोन फाइनालि दा जाबाय आरोना नै फुलखौ बेबायदि साजायबाय स' गाइस दा जोङो माने नेगासिनो दं आरोना मानो होनब्ला दिनै जोंनि हौवा लागा माने हिन्जाव लायनो थांदों दासिमबो मोनफैथ'वाखै हिन्जावखौ बबेनिफ्राय लायदों होनब्ला माने उदालगुरिनिफ्राय लायदों आरोना स' बिथांमोना फैगासिनो दङ दायो नोङो 11:30 जाबाय हरनि स' बिथांमोना आरो आधा घन्टा 1 घन्टानि बिथोरावनो मोनफैसिगोन आरोना जोंनानियाव फुरा रेडि खालामनानै दोनगासिनो दङ बिथांमोनखौ माने रिसिभ खालामनो होननानै स' नोंथांमोना नायलांबाय था जोङो गासैखौबो दिन्थिनो सेस्था खालामगोन स' गाइस नै हिन्जाव गोदाना मोनफैसिगोन आरोना नै बिसोरो हिन्जाव गोदान बरायग्राफोर लामा नाहरगासिनो दं आरो मोनफैयाखै दाबो नायनांगोन गाइस स' गाइस माने नै बैनो आरोना हिन्जाव गोदाननि गारिया फैगासिनो दङ दा जों लामायाव नेना दं आरोना फैबानो रिसिभ खालामनो होननानै गाइस नै फैहांबायानो फैबाय नै बेयावनो दं आरोना हिन्जाव गोदाना नायनांगोन गाइस
guys, dah lumayan karena hinjaw godanko. So guys, दा हिन्जाव गोदानाथ' मोनफैबाय, हिन्जाव गोदानखौबो बरायखांबाय आरोना गाइसमोन। ओमफ्राय दा नेक्स्ट डेआव लोगो मोनसै। The next day. Good morning लोगोफोर, दायो आं इयाव मोनफैफिनबाय, ओमफ्राय दा आङो बेयाव हाबलांसिगोन आरोना। So गाइसमोन दायो हाबा दानगासिनो दङ, नायनो हागोन एकदम सिरि जाना दंजोबो आरो बयबो। ओमफ्रायो दायो बे जाय नोङो हिन्जाव गोदानखौ एसे बुजायगासिनो दं आरो बायदिसिना होनगासिनो दङ, नायनो हागोन। ओमफ्राय गाइस दायो माने हाबा सोलिगासिनो दं, बेनिखायनो एसे बारा मानसि गैथ'वा बेयाव, जास्ट मेन मानसिफ्राल' जिरायदों। स' लोगोफोर दायो माने हाबाया जोब्बाय आरोना, हाबा जोबनानै दा बयनोबो खनसे साहा रानगासिनो दङ। नैबे जाय नायदो हौवा गोदान हिन्जाव गोदानफोरखौ, आरो नैबे जाय नायदो मानसिफ्रा दा बयनोबो माने साहा होगासिनो दं आरोना, हाबा जोब्बाय। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। स' लोगोफोर दायो हाबाया जोबथ'बाय आरोना, ओमफ्राय बे मानसिफोरा फैहांबाय प्रेजेन्टफोरखौ होनानै थांबाय आरो बिदिनो दायो होनायनि सम जाबाय नालाय बयबो फैगासिनो दं आरो। स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो आरोना। स' गाइस नै बेयो जाबाय साहा लोंग्रा आरोना, नै बेयाव फेंगासिनो दङ। ओमफ्राय दा हिन्जाव लागोखौ जाहोग्रोबाय। आसारखौ सोरबा लादों? ओमफ्राय लोगोफोर दायो माने सेकेन्ड ट्रिप जाबाय आरोना, माने गामिनि जाहांबाय, नायनो हागोन गाइसमोन। मारै नांदों? मोजां नांदों। गोथाव दंना नङा? गोथाव, मोजां जादों। बरिया ना? बेदरखौ जा। बेदरा जा दै, आरो बिबौ दै, नांगौबाथाय नांगौबा लानोसै। मिथिबाय? नांगौबा बिदै बेदरखौ दङलै। दानि दङ? दङ। Hi guys. गोथाव ना? गोथाव, बिराद गोथाव जादों। बरिया ना? आरो नांबावगौ नामा? दिनैनि गोथाव जुलियाव ओंखाम जाफैदों, बिराद गोथाव मोनजादों जोङो। धन्यबाद।
Ma, nang. Moजां ना? Moजां. गोथाव नंना नङा? Goथाव गोथाव. गोथाव नोगोद जाखादै Nugget. नै हेबो जागासिनो दं. नै नुदों ना थावफोरखौ नै चाइनाया नै एकदम गाइस नै एकदम नै गाइस एक नम्बर जाख'ग्रा नै जों जाबाय नागालेण्डनि मानसि बेदरा जोंना बिराद गिदिर थायो गाइस ओरै जायो आरोना ओ माय गॉड आं दा मा बुंनांगौ हिन्दीजों बुंनांगौ ना बर'आव बुंनांगौ आं दा नै गिदिर गिदिर आरोना बेदरा नोंथांमोनखौ आंनि बरायहरनाय थाबाय हेलौ गाइस जों माने ओंखाम सोंखाम जाखांजोब्बाय दा एसे इन्जय खालामदों आरोना हाबानि एसे इन्जय लानांगौनो हेलौ गाइस नै बिथाङा फैनो मोनाखै आरोना बेखायनो बिराद दुखु बिथाङा हाब लिपस्टिक दिहुनला mulai gestet स' लोगोफोर नै बिथांमोनानो माने हिन्जावनि लागो आरोना स' गाइस बिथांमोना माने ओंखाम जाखांबाय जाखांनानै दायो जों थांनोसै जों बयखौबो बिदाय लालांसै होननायलाय बेबायदि राउन्ड आउट खालामनानै बिदिनो गावजों गाव बिदाय लालायसिगोन आरोना स' नायलांबाय थादो स' गाइस दायो माने हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना बिदाय लागासिनो दं आरोना गाव गावनि बिदिनो बिफा जानाय बिमाय जानायफोरखौ माने खुलुमगासिनो दं आरोना स' नायलांदो नै बिथांमोनखौ स' गाइस दिनै भिडिअ सांदोंमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअ फार्स्ट नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय